खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 9 अक्ट'बर 2024 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड पोस्टेल डे महरै फालिनाय जायो। सानफ्रोमबोनि जिउआव डाक सिबिथायनि गोनांथिनि बादै सांग्रांथि लाबोनो थाखाय बोसोरफ्रोमबो 9 अक्ट'बराव बुहुमनां पस्टेल सान फालियो। बे सानखौ टकिय'आव 1969 मायथाइनि इउनिभार्सेल पस्टेल कंग्रेसआ 1874 मायथाइयाव इउनिभार्सेल पस्टेल इउनियन सोरजिनायनि बोसोरारि फालिथायनि मोनसे राहा महरै फोसावदोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ इमार्जेन्सि नार्सेस डे, नेशनेल स्टप बुलिंग डे, आरो युगान्डा इन्डिपेन्डेन्स डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसवेल गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।